फाइनाल जाखांनाय जुदियोबा नोंसिनि मिडियानि गेजेरजों नाम ओंखारदोंब्लाबो खिन्थु जोंनिफ्राय हाइकमान्डआ मोनसे डिक्लेरेसन होनांगोनथ' बे हिसाबै दाबो केन्डिडेट जायाखै आरो जानायनि सम्भावना फुरा दं आरोखि केन्डिडेटनि बेलायाव ओमफ्राय दिनै जुमदार समस्तियाव मोनसे कनफारेन्स जादों बे कनफारेन्सआव जों फैदों आलासि महरै आरो जोंहा गोदानै कमिटिफोरखौ रिसाफल खालामनांगौ गोदानै गायसननांगौ खिन्थु 3 बोसोर जोंनि नियम हिसाबै 3 बोसोरा मालाबा कभिड-19 थाखाय जों खालामनो हायाखै बेबाराव जोङो डिस्ट्रिक्टनिफ्राय निर्देश हरनानै सम बादि नोंसोरो जेब्ला सम मोनो होमब्ला खालामना लादों बे हिसाबै दिनै बे जुमदार समस्तिया कनफारेन्सखौ खालामदों आरो गोबां डेलिगेटफोर बेयाव फैदों रायजो राजा इसेबां फैनो हायाखैब्लाबो प्रत्येकटा ब्लकनि प्राइमारिफ्राय 100 जनल' लिंहरनाय जादों जायनि थाखाय आरो गासैबो रायजो राजाखौ लिंहरब्लाथ' गोबां मानसि जागौमोन होमब्लाबो जोंनि कर्मीफ्रा दाबो थांनाय बाराव बेयाव रेवराया देरहादोंमोनब्लाबो जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय खिन्थु बे बिजेपिआव थांबाय होमब्लाबो जोंनि कर्मीफ्रा दासिमबो गोसो बायाखै बिसोरो माने खामानिफोरखौ मावगासिनो दं आरो बेबादि इलेक्सनाव एमएलए इलेक्सनाव निस्सय जोंनि बिपिएफ दोलोनि जाय बिजाथि जागोन बेनो एकेबारे देरहानाया निश्चित जानानै दं आरोखि मानोना महाजुरावबो हाबबाय इउडिएफ कंग्रेसफ्राबो निस्सय जोंनि बिजाथिनो भट होगोन आरो 12टा सिटखौ जिहेतु जोंनो हगारनो होबाय बिपिएफनो बे हिसाबै जोंना बे 28 नम्बर समस्तियावहाय जोंनि बिपिएफनि बिजाथियानो जागोन सार खोनानो मोन्दों गोबां खौरांनि गेजेरजों बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएलआव आरो बिजेपिआव गोबां जगदान हैदों एबा आखाइ हमहैदों होननानै बिनि सोमोन्दै मा फोरमायो नङा गोबां बे रोखोम जगदान हैयाखै रेवरेवा बिजेपिआव थांनाय लोगो लोगो एसे मानसिफ्रा बेजों लोगोसे खामानि मावफाग्रा माखासेफ्रा थांदों बिसेस माखासे खामानि इन्टारनेल खोथा हयथ' थानो हागौ थाखा फैसा हयथ' गारदों बा बेफोरखौ मोनफिननायनि थाखाय बांसिनाथ' बिदिनो बांसिनानो जिहेतुके इलेक्सनाव एसे हेफाजाब होनानै थाखा फैसा गारनायाव दा बिथांमोनहा बेखौ मोनफिननो थाखाय रेवरेवाजों थाङाब्ला हयथ' मोनफिनाबो जानो हासिगौ बेबायदि साननानै गोबां मानसिफ्रा जायफ्रा फैसाखौ गावनि सिफिनि फैसाखौ होथ'लायदों हेफाजाब होनो बे मानसिफ्रा थांदों आरोखि खिन्थु गोबां दा नुबाय जे बेयाव बिजेपिनि बिजाथि होला इउपिपिएलनिसो होगोन बेनिखायनो बिजेपिनि मानसिफ्राबो जोंनि बिपिएफआवनो भट होगोन होननानै अनेक आंखौ टेलिफनजों बा बेबादि रायज्लायहरगासिनो दं जों आसा खालामदों बिजेपिनि जे सोद्रोमाफ्रा गोबां मानसिफ्रानो जोंनि दानि बिसायख'थियावहाय बिपिएफनो भट होगोन होननानै जोंहा बिसास दं सार नोंथाङा 100% जुदि केन्डिडेटआव फैयोब्ला जायोब्ला नोंथाङा माबायदि भट मोनगोन होननानै भटआथ' जों सिगांथ' दा एसे 46,000 भटआवहाय दा आं देरहादोंमोन खिन्थु बेबारावथ' केन्डिडेटआबो कंग्रेसनिबो इउडिएफनि दंमोन इउपिपिएलनिबो दंमोन बिसोरो 39,000 भट मोन्दों एआइडिएफआ बे समाव ओमफ्राय 32,000 भट मोन्दों कंग्रेसआ दाथ' बिसोर गैला नालाय गतिके बे भटफ्रा जोङो प्लास जागोन जों नियार एबाउट माने 80नि खम मोननाय नङा बेबाराव 80,000नि बारासो जों मोननो हागौ जोंनि धारना आरो रायजोफ्राबो जेराव थाङो बेयावनो बयबो माने बिपिएफखौनो नांगौ बिपिएफनो भट होगोन जों होननानै होनगासिनो दं बे रोखोम अनेक जायगायाव जों मिटिं खालामबाय गोरलैब्लाबो गिदिर मिटिं खालामाखैब्लाबो गामि गामि हाबनानै मिटिं खालामदों गामिनि मानसिफ्रा जथेस्थ' जोंनि सायाव बिसास दङ आरो जोंनोनो भट होगोन होननानै बिथांमोनहा जोंनि सिगाङाव रायथिदों